दिनैनि बे सुबुं गौमानि गेजेरजों बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आं बेखौनो मेसेज हरनो सानदों। दिनै बर'लेण्ड राजखान्थियारि जेंना बर'लेण्ड इस्यु बेयो जोबथा पर्यायाव फैगासिनो दङ। बे जोबथा पर्यायाव फैदोंब्लाबो दिनै जों सावरायलायनायनि गेजेरजों जेंनाखौ बोस्रांनो हागोन बेखौ जोंहा फोथायनाय गैजोबा। बिनिखाय जों सम सम जों दिनै भारत सरकारखौ मिथिहोनांगोन जोंनि स्ट्रेंथ आरो दिन्थिनायजों लोगोसे भारत सरकारखौबो नारसिननांगोन आरो बेबायदि नारसिननायनि गेजेरजोंसो रायज्लायनायाव गोबां मदद हेफाजाब होगोन आरो जेंनाया बोस्रांजानायनि लामायाव फैगोन। आथिखालाव बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि माबा मोनसे मोजां मेसेज दं नामा? दङ। बेयो जाबाय थांनाय 15-16 नभेम्बराव भारतजों सायख'जानाय इन्टारल'किउटर ए.बि. माथुरजों सावरायनायानो बे मोनसे बिदिन्थि आरो बेवहाय बर'लेण्ड जेंनाखौ बोस्रांनायखौ बिथा खालामनानै एन.डि.पि. प्रग्रेसिभनि गेजेरजों सोमावसारारि आफादफोरनिबो बेवहाय डिसिसन दंफायो। लोगोसे एन.डि.पि. प्रग्रेसिभनि गेजेरजों जि चार्टार अफ डिमान्ड होनाय जादों बे चार्टार अफ डिमान्डआव गासै 23 पइन्ट दङ आरो बे 23 पइन्टनि गेजेराव 1 नम्बरावनो बर'लेण्डनि बाथ्राया हाबना दङ आरो बे मोनफ्रोमबो पइन्टफोरखौ रायलायनाय जादों। रायलायनायनि गेजेरजों बोस्रांनायनि लामाखौबो सिन्था खालामनाय जादों गभर्नमेन्ट अफ इन्डिया। आरो बे थांनाय 15-16 थारिखआव जि ए.बि. माथुरजों सावरायनाय बेनो बर'लेण्ड जेंनानि बोस्रांजानायनि गिबिसिन दरजा गेंनाय बेखेवनाय। बेखौ दिनै रायजो राजानि गेजेराव आं मेसेज होनो सानहरो। धीरेन बर' बिथाङा दि मोनसे सुक्ति खालामनो नागिरदों बे माबायदि सुक्ति जागोन बेनि सायाव नोंथाङा फोरमायगोन। माबायदि धीरेन बर' बिथाङा दि मोनसे सुक्ति खालामनो नागिरदों हारसिं बेनि सायाव नोंथाङा धीरेन बर'आ हारसिंदि बर'लेण्ड जेंनाया बोस्रांजागोन बे सम्भब नङा। थांनाय समाव बिथांमोना 3 मासनि बिथोरावहायनो जोंजों एकर्डा जागोन होनना बुंदों। बेफोर गासैबो नंखाय आरो हाखायाबो। गभर्नमेन्ट अफ इन्डिया धीरेन बर'जों हारसिं माब्लाबाबो सुक्ति खालामजाया। फारसेथिं आरो आफाद एन.डि.पि. प्रग्रेसिभनिफ्राय जोङो दिनै बे मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन। धीरेन बर'आथ' आफादजों एक्सपेल खालामजानाय सासे लिडार। दा बे हिसाबै धीरेन बर'जों दि बर'लेण्ड जेंनाया बोस्रांजागोन बे सम्भब नङा। लोगोसे आं बेखौनो मेसेज हरनो सानदों दिनै सोमावसारारि आफाद एन.डि.पि. प्रग्रेसिभ गबिन्द बसुमतारिनि दैदेननाय लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद पिपल्स जयन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्ट जाय सोमावसारारि आफादनि गेजेरजों जि गभर्नमेन्ट अफ इन्डियानो चार्टार अफ डिमान्ड होदों जि डिमान्डनि सायाव जि पइन्टफोरनि सायाव भारत सरकारा दिनै सावरायगासिनो दङ आरो बिनि गेजेरजोंसो जेंनाया बोस्रांजागोन। लोगोसे आङो मोनसे बाथ्राखौ आं खावलायहरनो सानदों बेहाय बर'फोरनि मोनफ्रोमबो राजखान्थि अराजखान्थि गौथुमफोरनिबो मदद हेफाजाबा नांगोन रायजो राजानिबो मदद हेफाजाबा नांगोन। लोगोसेहाय जि 3थि सुक्ति जानो थांगासिनो दङ जाहाथे आं बर'फोरनि गेजेराव मोनसे आं खावलायहरनाय जाहाथे बर'फोरनि मोनफ्रोमबो आफादानो गौथुमफ्रानो लोगोसे रायजो राजाफ्रानो जानो थांबाय थानाय जि 3थि एकर्ड बे एकर्डनि सायाव जाहाथे मदद हेफाजाब होयो बेखौसो आं रायजो राजाखौ खावलायनाय थाबाय।